हेल' लोगोफोर, खुलुमबाय बयनिसिमबो। लोगोफोर, आङो दिनैहाय नोंसोरनि सिगाङाव नैबे बाथ्रानि सोमोन्दै बुंनो सानदों। जाय सुबुंफोरा गावनि सायाव गोख्रों फोथायनाय दं बा गावनि सायाव गोथौ फोथायनाय लाखिनानै माबा मोनसे खामानिखौ मावनो आवगायलांनाय समाव सोरबा सुबुङा नोंनि सायाव फोथायनो हायाब्लाबो बा नोंनि मावनो लानाय खामानिखौ नोंखौ मावफुंनो हानाय नङा होननानै सानोब्लाबो नोङो बै सुबुंनि साननायखौ लानानैनो नोंनि गोसोआव गिनाय लानो नाङा। मानो होनोब्ला गावनि सायाव गोथौ फोथायनाय थायोब्ला मोनफ्रोमबो खामानिखौनो जाफुंहोनो हायो। बिनि सायावनो आङो दिनैहाय नोंथांमोनजों आंनि गोसोआव जे साननाय बे बाथ्राखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन। अब्ला आङो जागायलांदिनि। नोंगौ लोगोफोर, नोंहा जुदि गावनि सायावनो गोख्रों फोथायनाय दंब्ला गुबुननि फोथायनाय गैयैखौ गिनांगौ जेबो गैया। मानो होनोब्ला गावनि सायाव गोथौ फोथायनाय लाखिनो हानायानो सुबुंनि देरसिन देरहासारनाय। आरो सैथो फोथायनायजोंनो गासैबो जाफुंसारनायानो फैयो। बेखायनो गोख्रों फोथायनाय लाखिनो हानायानो सुबुंनि देरसिन देरहासारनाय। बेखायनो जोङो सोरबा सुबुङा नोंनि सायाव फोथायनाय गैयैजों बायदि रोखोमनि सिगिनाय, नासयनाय, बुंनाय बायदि हाबाफोरजों खैफोदाव खोख्लैनो नाजादोंब्लाबो नोंहा जुदि गावनि सायावनो गोथौ फोथायनाय दंब्ला बिसोरनि बेफोरबायदि गाज्रि खैफोदाव खोख्लैनो नाजानाया माब्लाबाबो नोंखौ खैफोदाव खोख्लैहोनो हानाय नङा। बेखायनो जों सुबुं माहारिया सैथोखौ मिन्थिनायनि गेजेरजों गावनि सायाव फोथायनाय लाखियोब्ला जेब्लाबो मोजांजों आवगायलांनो हायो आरो मोजां राहाफोरखौ मोनबाय थायो। बेजोंनो जोङो इयुननि देरहासारनाय आरो जाफुंसारनायखौ मोननो हायो। बेखायनो जोङो साननो गोरों सुबुं जानानै गुबुन सुबुंफोरा बायदि रोखोमनि फोलानाय नासयनायफोरजों आन्दायहोनो नाजानायनिफ्राय गावखौनो जेब्लाबो सांग्रां जानांगौ आरो गावनि सायाव गोख्रों फोथायनाय लाखिनानै जेब्लाबो मोजांजों आवगायलांबाय थानांगौ। अब्लासो सुबुं माहारिया मोजां जाफुंसारनायजों आवगायलांनो हागोन। नङाब्ला जों सुबुं माहारिया गावनि सायावनो फोथायनाय लाखिनो हायाब्ला नंखाय सुबुंफोरनि बायदि नंखाय आन्दायहोनाय फोलानायफोरजोंसो आन्दायनांनानै ओरैनो गावनि फारसे खहाल' जालांगोन। बेखायनो साफ्रोमबो सुबुङा गावनि सायाव गोथौ फोथायनाय लानानै जेब्लाबो जिखुनु हाबाफारियावनो जाया मानो बा जेखि खामानिखौनो मावा मानो मोजां फारसे आवगायलांनायाव जेब्लाबो गावनि सायाव गोख्रों फोथायनाय लानानै जेब्लाबो आवगायलाङोब्ला जिउआव बयबो सुबुङानो जाफुंसारनायखौ मोननो हागोन आरो जिउआव बयबो सुबुङानो गावखौ बुहुमाव सिनायथि होलांनो हागोन। बेखायनो जों सुबुं माहारिया जेखि खामानिखौ जोङो मावनो आवगाया मानो गावखौ मावनायनि सिगां गोख्रों फोथायनाय लानानैसो खामानिफोरखौ मावलांनांगौ। अब्लानो जोंखौ रावबो फेजेननो हानाय नङा आरो जिउआव देरहासारनायनि फिथाइखौ जोङो मोननो हागोन। बेखिनियानोसै लोगोफोर, आंनि बुंनाया। बेखिनियावनो आङो भिडिअ'खौ दोनथ'नाय जासिगोन। बाय बाय लोगोफोर।